SmainaoBasumatari गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आं सिनलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै 2026 मायथाइनि 4 आगस्ट दिनैनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ धेमाजि जिल्लानि सिमनसाफरिनि मिसामारा गामि बरिमुरि बर' गामि लोमसावजाना दङ गं 120निबो बांसिन नखर सिलिंखार जानांदों दैबानाजों। मख'नो गोनांदि एबसु BKWSC UBPO DDC ABWWF जयै मदद खालामना रैखाथि बादायाव दोनफैदों दैबाना सिनांनाय सुबुंफोरखौ। आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां मामाखौ खेबसे दांना नायनो हांखुर दैबाना सिनांनाय सुबुंफोरा ट्राकनि सायाव गाखोना थानाय दैबाना सिनांनायफोरनो बेबायदि गावनि आखाइखौ फोलावहरना गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों। मख'नो गोनांदि दैबानाजों सिलिंखार जानाय नेपालि खुटियाव ट्रेक्टरजों गाखोना मन्थ्रिफोरजों लोगोसे गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लादों। नायदिंदों लोगोसे दैबानाजों सिलिंखार जानाय ओनसोलफोरखौ। BKWSCनि आर'जलाइजों बिश्वनाथ सनितपुरनि गासै गं 161 गामिखौ BKWSCआव सोसननो नागिरनायखौ सोंखारिदों एबसुआ। बिश्वनाथ सनितपुरनि 161 गामिखौ BKWSCआव सोसननो नागिरनाय आर'जलाइखौ बोखांना लाफिननो खावलायहरदों एबसुनि आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा। बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै गामि सोनाय खामानिया जोबागौमानि गामि बिख'नांगौनि जेबो सोंथि गैया होनना रोखा फोरमायथिदों खोरोमदाव औवारी बिथाङा। बिश्वनाथ जिल्ला एबसुनि बानजायनायाव सानसुमैफोरनि सावराय जथुमायाव बाहागो लानानै बे बाथ्राखौ फोरमायथिदों खोरोमदाव औवारी बिथाङा। UPPL राजखान्थि दोलोआ आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय ओंखारगोन। बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंना होआब्ला बड'लेण्डनि दाबियाव ओंखारगोन UPPL हान्जाया। BTCआव सोलोंथाइ आयदाखौ लानानै मोनसे आयेन बानायदोंमोन। बे आयदायाव UPPLआ खौरांमेल लादों। थांनाय बोसोराव BTC आयेन आफादाव प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारि बिथांजों जयै सावरायना प्रभिन्सियेलाइजेसन एक्ट आयेन लाबोदोंमोन। नाथाय आसाम सोरखारा बेखौ नेवसिगारदों होनना फोरमायथिदों। भारत हादरनि पपुलेसन सेन्सासआव बर' रावनि अपसन थिसननांगौनि दाबि दैखांदों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा। बरपेटा कलगासिया पुलिस बिफाना सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिनि मुङा साइबुद्दिन। साइबुद्दिना गोबाव समनिफ्रायनो खारखोमानानै दङमोन होनना मिथिनो मोन्दों। BKWSC खुंथायखौ उदां सोंथि एबसुनिफ्राय बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै बिश्वनाथ आरो सनितपुरनि गामि सोसननाया जोबागौमानि BKWSCआव गामि सोनायनि फाव फान्दायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। बिश्वनाथ आरो सनितपुरनि गासै गं 161 गामिखौ BKWSCआव सोसननो नाजानायखौ बोखांना लाफिननो खावलायहरदों खोरोमदाव औवारी बिथाङा। सनितपुर आरो बिश्वनाथनि UBPOआ रायजोनि गोसोखौ संदाननो हाग्रा आफाद जाखो। बिथांमोनहा आन्दलन जाफुनाय थार्ड फेजनि आन्दलननि समाव आसामाव बर' कसारि काउन्सिल दानांगौनि थाखाय बर' कसारि अट'नमास काउन्सिल दानांगौनि थाखाय दाबि खालामनानै जोनोम मोन्दों। जोंहा गोजोननाय दं जानांगौ। नाथाय सनितपुर बिश्वनाथनि बै समाव रायजोफ्रा खिन्थु बड'लेण्ड सोमावसारनायाव मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव रानथाब थुनथाब जों बयबो राजा लामा रेल लामा सुबुंगौमा जोङो बाहाय बाहागो लाबोदों। दा बिनि थाखायनो नोंथांमोना बे रायजोनि गोसोफोरखौ लानानै बेबादि बिजिरनाङा। मानोना नोंथांमोननि सेन्ट्रेल UBPOनि दरखास्तआव मोनसे क्लियार बाथ्रा ओंखारदों। बिथांमोना बेखौ मख'नायनिफ्राय माब्ला बिथांमोना सोरनिफ्राय बेबादि सार्टिफिकेट मोनखो बेखौसो जों सोंदों। बिथांमोना लिरदों बेयाव जे लिस्ट अफ लेफ्ट आउट बर' भिलेजेस फ्रम सनितपुर एन्ड बिश्वनाथ आउटसाइड अफ BTC होननानै माब्लानिफ्राय लेफ्ट आउट जाखो बे गामिफ्रा जेब्लासिम बिटिआरआव सोनायनि खामानिया सोलिगासिनो दं जोबाखै। आरो बे समसिमाव नोंथांमोना बेबादि माखासे खैसारनि बाथ्रा बुंनानै दिनै जोंनि बाव रायजो जानाय जोंनि बे पलिटिकेल इन्टेन्टआ आलादा रायजोआव फैनांगौनि थाखाय जोङो जि मोनथ'यै दिथाखौ दा बिटिआर एबा 6 सिडुलाव हाबनांगौनि लाहार फाहार खालामदों बेखौ नोंथांमोना मान सन्मान होखारे नोंथांमोननि बाथ्राफोरखौ बोखांना लाफिननांगौ। आरो बे नोंथांमोननि बे 161 गामि बिख'नायखौबो नोंथांमोना बेखौ उइथड्र खालामनानै बेखौ दिनै बन्द खालामथ'नांगौ होननानै जों खावलायो।
साननैसो सान सिगां हाग्रा बिफाननि गुलियाव जिउ गोमानाय फुंखा बसुमतारिनि जाथायखौ लानानै राजखान्थि खालामनाङा जों गासैबो खौसेथि जानांगौ होनना प्रहलाद ब्रह्म बिथाङा फोरमायथिदों। दा बे राजखान्थियाथ' बेखौनो खालामखागोन। अपोजिसना पजिसनखौ बेबादि समालोचना खालामनाय बे जाबाय डेम'क्रेसिनि मोनसे केरेक्टार। बेनिफ्राय रावबो जानगाराव थानो हाया। जेखि जाया मानो बेवहाय माने जास्टिस इनजास्टिस जादों। दा बेखौ सोरबा सासे आं बादि बा सोरबा पलिटिकेल पार्टिया बुंनायनि अधिकार गैया। जोंहा CBI दं, NIA दं, CIT गानानै तदन्त खालामगोन इनजास्टिसा सोर खालामदों। दा बेखौ तदन्त संस्थाफ्रा गावसोर खालामगोन। बेवहाय सोरबा राजखान्थि गाबोनायनि खुनु बाथ्रा गैया। जायखिजाया जाथाया अननाय जादों बेखौ जों बुंनो हायो। दा दसिया सोरबा बे पलिटिकेल पार्टिया जे बेखौ थांनानै जे बेखौ मार्डार खालामदों मादों बिदिनि खुनु बाथ्रा गैया। आरो BPFनि सरकार समाव बेबादि गाज्रि जाथाय जाफेराखै। दा फार्स्ट टाइम जादों बा मिस्टेकेलि जाबाय। दा बिनि थाखाय बेखौ जोंहा सरकारि भाबै आयेन भाबै जुडिसियेल जोंहा सिस्टेम दं। बिथांमोना बिसार खालामगोन। दा बे हिसाबै आं खावलायगोन जाहाथे बेफोरखौ माने राजखान्थियारि गाब फुननो नाङा। दा जों सिन्था खालामलायनांगौ। जोंनि सासे बिनानावा रान्दि जादों। दा जोंनि सासे उन्दै गथ'सा दिनै मावरिया जाबाय। बिथांमोननि जिउआ जाहाथे इयुनाव गोजों जालाङो बिनि थाखाय जों जास्टिस नागिरनो जों गासिबो राजनितिक दलफ्रा जेसेबां जातीय संगठनफोर दं, थुनलाइयारि आफाद, हारिमु आफाद, आबोब जेसेबांखि दं जों ज' जानानै बिथांमोननो जास्टिस होनो थाखाय जों दा नाजालायनांगौ। मख'नो गोनांदि हाग्रा बिफाना आरोबाव नैथि खेब बेबायदि गोरोन्थि खालामनो मोना होननानै बिक्रम दैमारि बिथाङा गोख्रों रावजों फोरमायथिदों। हाग्रा बिफाननि गुलियाव जिउ गोमानाय फुंखा बसुमतारिनि नखरा थार बिजिरनाय मोननांगौनि दाबि दैखांदों बिक्रम दैमारि बिथाङा। गिबियावनो आङो बे नखरनिसिम निमाहा बिनाय थादों। कारन जों फैनाया एसे लेट जादों। किसु खामानिखौ एंगारनो हायैनि थाखाय जों दिनैसो फैनो हादों। जाथायाथ' जालांबाय आरो जिउबो गोमालांबाय। दा आं बेखौनो बुंनो नागिरो सोरबाया मानिबा थाखाय दाय मावमारदोंब्लाबो जिउ फोजोबनानै सोरनिबा न'खरखौ आलाय आथिनि खालामनायानो जोबथा साजा जानो हाया। दिनै मोनसे न'खरा आसखान्दा जादों। दा बिनिखायनो आं बुंनो नागिरो दंफाङा दानोब्लाबो गायब्लानो बियो रोदोमफिनो रोदोमफिनो। नाथाय मानसिनि जिउखौ जेब्ला दानगोन ना आरो बेखौ नागिरना मोनफिननाय नङा। साजाया अनेक दं, अनेक साजा दं। मानिबा थाखाय जुदि गोरोन्थि मावदोंब्ला बिनि अनेक साजा दं। नाथाय दिनै जि साजाखौ होदों जों बेखौ आरो नागिरना मोनफिननाय नङा। दा बिनिखायनो आङो बेखौनो बुंगोन जायफोर हाथियार लाग्राफोर सरकारनि मोनसे थान्दै हिसाबै बिथांमोना डिउटि गोग्लैदों। हाथियार मोन्दों होननानै, पावार मोन्दों होननानै, बिमान मोन्दों होननानै जानला मानला गावलाबायनायजों दिनै जानाय नङा। बेखौ दिनै जोङो रायजोनि जानानै जों बुंथारनांगोन, नङा होमबा? दिनै पावार मोन्दों होननानै जुदि सोब समावबो गोरोन्थि मावनायफोरखौ सिलायनि गुलिजों जुदि फोजोबनो नागिरबा बे समाधान जानो हानाय नङा। बेनिखायनो आङो डिपार्टमेन्टनि मानसिफोरखौ बिथांमोनखौ खावलायगोन मोनसे काउन्सिलिं नांगौ। मोनसे काउन्सिलिंनि गेजेरजों बबे एरियासिम जों थांनो मोना, बबे रेड जन, बबेसिम थांनानै फैफिननो हागोन, बेफोरनि मोनसे मोजां काउन्सिलिं नांगौ होननानै आं सानदों, नङा होमबा?